दिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौ देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मान सनमान गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जाबायदि मोनबाय फिसा मोनबाय दा लाजिनांगौ दङना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों नोंखौ खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय बावबो आवाज सावदों सानै मानसि दंमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाला नैबे समाव बन्द जानांगौ बुरजा खामायबाय जोंजों आरो दाख्लै बुरजा कुनु दिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौ देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मान सनमान गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जाबायदि मोनबाय फिसा मोनबाय दा लाजिनांगौ दङना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों नोंखौ खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय बावबो आवाज सावदों सानै मानसि दंमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाला नैबे समाव बन्द जानांगौ बुरजा खामायबाय जोंजों आरो दाख्लै